ड्रागन आबाद मावनायजों सासे बर' लाइमोननि जाफुंसारनाय जाय समाव जोंनि बर'नि गोबां लाइमोनफोरा गुबुन जायगायाव खामानि नागिरनानै थाङो बेबायदि समावनो जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय माइदांस्रि गामिनि डिम्बिश्वर स्वर्गियारी मुंनि सासे बर' लाइमोना ड्रागन आबाद मावनानै जाफुंसारनो हादों। बे समाव आङो माइदांस्रि गामियाव दंफैयो जे बिथां डिम्बिश्वर स्वर्गियारी नखराव दंफैयो। बिथाङा थारैनो ड्रागन आबाद मावनायजों जाफुंसार जादों। बेजों लोगोसे आङो बे ड्रागन आबादनि बे थासारिखौ आङो केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायो। ड्रागन आबाद गायनायनि गेजेरजोंबो बेवहाय माखासे जों दंफां नुनो मोन्दों। बे दंफांफोरानो जाबाय आगर दंफां दङ, दालिम दंफां दङ। बिनि थासारिखौ केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। बे समाव आङो डिम्बिश्वर स्वर्गियारी फंबायनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिन्थिना लागोन। बिथाङा बेसेबां समनिफ्राय बेबायदि ड्रागन आबादखौ मावदों। जे खुलुमबाय, आंनि नामा डिम्बिश्वर स्वर्गियारी, गामि 1 नं माइदांस्रि। गिबियावनो आं बेखौनो फोरमायग्रोनांगोन, जोंहा बड'लेण्ड बुब्लिनिसिम रोजा रोजा साबायखर जाहाथे आंनि बे इन्ट्रडाक्सन लाफैनायनि थाखाय। आं बे आबादखौ मावनाया 2 बोसोर जाबाय। बिराद मोजां। नै बिबारफ्रा नै बेफोरबायदि जायो, फिथाइया नै बेफोरबायदि जायो। दा माने बे आबादाव माने बिराद मोजां प्रडाक्ट ओंखारबाय दं। जेरै आं खनसे खागासेयाव 50+ जाहैयो आरो खनसे खागासेयाव। 2 बिगा दं। बे आगरनि ड्रागननि गेजेर गेजेरनो आगर दं, दालिम दं। बेनि गेजेरावनो आरो माने लाइ, कबि बायदिसिना आं बिराद आबाद मावनाय जादेरबावो आरो बे आबादनि गेजेरावनो आरो। बे आबाद मावनायाव सरकारनिफ्राय एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय माबाफोर बे माबायाव जेनेबा बे बिथिङाव आबादनि बिथिङाव जेरै आंनि बे माल्चिं प्लास्टिक बेखौ एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय हरनाय जादों आरो। बेसेबांसो खरसा थांदों फार्स्ट गायजेननायनिफ्राय न'खरनिफ्राय पार्सनेलि बेसेबांसो खरसा थांदों? एथ' खमावबो 3 लाखसोनि बाजेट जाहैदों आरो दा हाफ% फैबाय आरो नेक्स्ट बोसोराव माने फुल जाजोबहैगोन आरो। दा जिथुनाखि फिथाइ थाइबाय बेखौ सप्तायाव फाननाय जायोना साननै सानथामनि उनाव? बेखौथ' सप्ता ओंखारबाय थानाय जायो। बियो स्टेप जाहैयो। जेब्लानोखि फिथाइया स्टार्ट जाहैयो बे समनिफ्रायनो माने स्टेपै सप्ता खानो मोनहैनाय जायो आरो। गायजेननायनिफ्राय दासिम बेसेबांसो इनकाम जादों? दाथ' ओरैनो 70-80 बेफोरबायदि थांबाय आरो 1000। बे समाव दानि लाइमोनफोरखौ मा खावलायगोन जे बेबायदि गोग्लैसोनाय गामिफोराव जे नोंथाङा बेबायदि आबाद मावनानै जाफुंसार जानो हादों, जे जोंनि बर' लाइमोनफोरा गोबां जायगायाव थांनानै आलाय सिलाय जाहैयो, किसुमाना जाफुंसार जायो, बेबायदि बेलायाव लाइमोनफोरखौ मा खावलायनो सानो? आं बेखौनो खावलायनो सानो, रावबो ओरैनो बेखार थायालासिनो जुदि निजिनि हायावनो जुदि जोङो आबादखौ मावनानै गावनि आथिङाव जों गसंथानो हायो, अब्ला बयबो माने आबादाव फैनांगौ। आबादजोंबो जोङो थांना थानायनि थाखाय लामाखौ मोनो आरो। बेनि बेलायाव आं मोनसेसो थासारि नोंथांमोननि न'खराव नुनो मोनबावदों जे अमा फार्म फिनाय। अमा फार्मजोंबोथ' नोंथांमोनहा साक्सेस जानो हादों। बेनि बेलायाव मा बुङो? अमा फार्मजोंबो जोंहा साक्सेस जादों। मानो होनबा अमायाबो जोंहा 20थासो दंबावो दा, आरो लोगोसे फुख्रि दं। बेफोरबायदि आरो माइ खेथि दं। थिग बेफोरबायदिजोंनो जों सावैलुवा जाना दं आरो दासिम। BKWC जोंहा बर' अट'नमास काउन्सिलनिफ्राय माबाफोर बिनि गायनाय समाव अनसुंथाइफोर मोनदोंमोन नामा? मोनाखै। जेबो मोनाखै। आसाम सरकारखौ मा खावलायनो? आं आसाम सरकारखौ बेखौनो खावलायनो सानो, जिथुनाखि जोंहा बे आबादनि सायाव जिथुनाखि गोदान आबाद ड्रागन फ्रुइटआ, बेहाय माखासे माने स्किल ट्रेनिं थायो। बे स्किल ट्रेनिंखौ जोंनि गामियाव गोग्लैसोना थानाय लाइमोनफोरखौ जाहाथे एसे नायो, लोगोसे ट्रेनिंनि थाखाय माबा मोनसे बेब'स्था खालामना होयो, आरो लोगोसे बे आबादखौ मावनायाव माखासे अनसुंथाइ होयो। आं बेखौनो खावलायनो सानो आरो। दा जिथुनाखि बे ड्रागन फिथाइ बेखौ पार केजि बेसेबाङाव फाननाय जायो? दाथ' बर्थमान बेखौ आं नेचारेल भाबै खालामनाय जादों, जैबिक पद्धतिजों। बेहाय 400 थांगासिनो आरो पार केजि। जनाइनिफ्राय फैदों, धेमाजियाव फैयो, बायदिसिना माने बिराद फैबायानो दं आरो दासिम, खिन्थु हरख'नोसो हाया दा। थायनायाथ' थायगासिनो? थायनाया थायगासिनो दा 50+ जागोन आरो बे। दिनै जनायाव दं, जनायाव लांनांगौ। दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन।
दखना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दखना, गेमस्रि गाननाय दखना, मिथि गाननाय दखना, थाइलेण्ड दखनानि धामाका दखनानि डिजाइन। दखना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दखना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दखना, मिथि गाननाय दखना, सिखिरि दखना, आर'नाइ दखना आरो थाइलेण्ड दखनाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दखना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दखना। नोंथाङा दखनानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दखनाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दखना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दखना फालांगि खालामनोब्ला 9957383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।